BJP आव थायोब्ला आङो BTC नङा स्टेटल' नङा मोनसे नेशनेल लेभेलनि माबाफोर जुदि इशु थायोब्ला बेफोरखौ गोरलैयैनो माने राष्ट्रीय दलनि दैदेनगिरिफोरजों रायलायनानै जोंनि जायगायाव जोङो मावनो हागोन जोंनि जेंनायाव समाधान खालामनो हागोन बे नोजोरजों आङो दिनै माने मा होनो बिदिखौ राष्ट्रीय राजखान्थियाव नेशनेल पार्टियाव आङो हाबनानै दिनै खामानि मावगासिनो दं आं पानेरि समस्तियाव आंथ' बायहेरायाव केम्पेइन खालामहैनो हाया बा केम्पेइन खालामहैया कारण स्पिकारा माने बायहेरायाव केम्पेइन खालामनो खालि बे आंनि बे समस्ति एलेकायावल' आरो बे हिसाबैथ' जेबोथ' गैया सब थिगैनो दंजोबो आरो गुबुन पार्टिनि बेबायदि दाबो जेबो नुथ'वाखै रायजो राजायाबो बुंबाय थादों गासिबो आरो बबावथो होबावनो गासिबो जयैनो माने बे दिलीप सयखियानो माने पदम फुलनि सबियाव बेवहायनो भट होगोन आरो मोनसेया जाहैबाय UPPL BJP एलायन्स दं AGP एलायन्स दं आरो पानेरि समस्तिया फ्राय बे पार्टिनि दारैनो बयबो रायजो राजाया माने थाफानानै खामानि मावगासिनो दं बे बिथिङाव आं सानो माने दरं उदालगुरि समस्तिया खुब माने गोबां भटजोंनो दिलीप सयखिया देरहागोन आरोखि BJPनि केन्डिडेट बेरेखा दोलोआ गोबां गोहोम खोख्लैनायखौ जों नुनो मोनाखै माबोरै बेरेखा दोलोआथ' फिसा मावथि दं माखासे जायफ्रा गोदो गोदायनिफ्राय माने हाग्रामा महिलारि बिथांजों थानानै मावबोदों आरो बिथांमोननि जिउआव हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां सहाय खालामदों मदद खालामदों बे हिसाबै व्यक्ति हिसाबै बिथांमोना हाग्रामा महिलारिजों जेब्लायबो गसंथादों आरो बे नेचारेल मानसिया जाय गावखौ अनो बिनि प्रति मोनसे सेम्पेथि थायो गतिके बेफोरबायदि माखासे मानसिया मोनसे कर्तब्य हिसाबै BPआव थानानै खामानि मावगासिनो दं नाथाय आइ आफा रायजो राजाया दा बेबायदियाव गैला आइ आफा रायजो राजाया जाहैबाय दा डेभेलपमेन्ट नांगौ राजनितियाथ' बयबो एखे राजनितिया राजनितियानो आरो बेवहाय दा बबेयाव थायोब्ला बा सोरजों थायोब्ला जौगाखांनाया जागोन आरो सोर रायजो राजानि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावदों बेखौसो नायो ओंखायनो दिनैनि दिनाव BJP UPPLआ गोबां माने खामानि दिनै मानसिफोरनि सुबुं जिउआव मदद जानाय बायदि खामानि मावगासिनो दं दिनै प्रत्येकता न'खर दुखियाल' नङा आरो बयनिबो रेशन कार्डजों लोगोसे दिनै आयुष्मान कार्ड जेराव 5 लाख थाखाजों ट्रिटमेन्ट लानो हायो एक्सिडेन्ट जाब्रबब्लाबो ट्रिटमेन्ट लानो हायो जेराव बेजों नोङो 35 केजि माइरं मोनो जेराव अरुणोदय माने स्किमखौ दा बयनिबो होजोबनो नागिरबाय बेजों होयो जेराव नोङो उजाला आसनिनि मुङै गासैबो रेशन कार्ड हल्डार जायफ्रा 5 लाख थाखा बोसोराव इनकाम दं बिसोरबो गासिबो मोनजोबगोन जेराव 450 थाखा माने साबसिडि प्रत्येक मासावनो हाबबाय थायो आबादारिफ्रा 6000 करि प्रत्येक बोसोराव मोनगासिनो दं आनलिमिटेड बयबो गतिके बयबो दिनै सरकारनिफ्राय लामा दालां स्कुल कलेज हस्पिटाल बिनि बादैबो बबावबा इरिगेसन सिस्टेम बेफोरनि बादैबो व्यक्तिगत जिउआवनो सामफ्रामबोनि नांगौ रोखोमनि मददखौ मोनगासिनो दं बेखौ नागारनानै बोरैहाय सोरबा अपोजिशन कंग्रेस एबा BPFनो भट होनो मानो होनो बिसोर मा होगोन गतिके रायजोआथ' जेबो नुहुरा जे बिसोर जे माबा होगोन बिसोरना स्टेटआवनो सरकार दं ना काउन्सिलावनो सरकार दं BTCआवबो सरकार गैया स्टेटआवबो सरकार गैया आरो दिनै जेफोर आसनिखौ सरकारा होबाय थादों माने BJP बा UPPL बा AGP सरकारा NDA सरकारा दिनैनि बेफोर आसनिखौथ' मालाबाबो होनो हाया बरन्स बिसोरो बेखौ समाल'सना खालामदों जे बेबायदि स्किम होनो दरकार गैयामोन थारमाने दानहैगोनसो बे स्किमखौ होननानै मानसिफ्रा गियोसो आरोखि उल्थायै ओंखायनो गासिबो दा बे लिडारनिसो पार्टि जागासिनो दं कंग्रेस आरो BPFआ रायजो राजानि पार्टि जानानै गैथ'वा आरो आपातत सार गोबां आइजोफोरखौ लोब लोब फैनानै BJPआव जइन जानायखौ नुनो मोनदों जाहोना मा सार बेनि दाना जाहोना नाय नोङो दिनै BJP सरकारा आरोखि मानाव गेदेर मदि बिथाङा बा जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि जिथु मोनसे नोजोर माने गोजानसिम नायहरनाय जे माब्रैबा जोंनि समाजा दावगाखांगोन दा बेवहाय नुबाय जे आइजोफ्रानो गुबै न'खर बेंनायनिफ्राय गथ' गथाय खांनायनिफ्राय लानानै माने गामियाव थानानै न'खराव थानानै आरो ज'यै लोगो जालायनानै दिनै गासिबो बिथिङावनो जुदि दायथ' लायोबा आइजोफोर बेखायनो आइजोफोरनि दारैनो समाजनि खामानिखौ मावनो आरो बिसोरखौ दावगाखांहोनो गोबां स्किम्स लादों जाय स्किमफ्रा दिनै नों नायदो रेशन कार्डनि बिगोमाया दिनै आइजो खारन हौवाफोर जायोबा माने बारा सिरियास लाया आरो बेफोरखौ सोरबा माने बेफारिनो मानो रेशन कार्डखौ होनानै माने गावहा थाइनैसो फैसा मोनबानो जायो बेनिफ्राय न'खरजों बेहा सोमोन्दो गैया आरो बेनि थाखाय दिनै आइजोनि मुङैसो रेशन कार्डखौ खालामबाय आइजोनि सहि नङाबा हिन्जावफोरनि सहि नङाबा रेशन कार्डखौ नोङो जेबो माइरं दिहुननो हाया
दिनै अरुणोदय होदों आइजोफोरनि नामाव न'खरनो होदों नाथाय आइजोनि एकाउन्टआव दिनैहाय जुदि नोङो मा होनो उज्ज्वला आसनि नामै गेसनि साबसिडि 450 थाखा जिथु फैबाय थायो बेखौ खालामदों आइजोनि मुङै बिनि अनगाबो दिनै आइजोफ्रा ओरैनो थास्लायस्लाय न'आव थानानैनो गामियाव थानानैनो गरफा गरनै खामायनो हायो नामा बिनि थाखाय दिनै लाखपति बायदेव होननानै जिथु स्किम आरो बिनि अनगायैबो दा सेल्फ हेल्प ग्रुपनो दिनै माने 25,000 मालाबा 50,000 आरो दा BTC आवबो 25,000 करि होगासिनो दं बिनि अनगायैबो गासै सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमा आनलिमिटेड सिमा गैयाजासे गासै आइजोनो दा 10,000 करि दा होनो लाबाय आरो बिसोरनो उनावहाय 25,000 होगोन माने लासैनो जाहाथे बिसोर सोलोंलाङो बिनि उनाव 50,000 बिनि उनाव बिसोर 5 लाख थाखासिम इन्डिभिजुवेलि लन लानो हागोन आरो मा दा बे गासैबो आइजोनि बिखान्थि दा बे हिसाबै बे आइजोफ्रा बेखौ मोजां मोननानै BJP खौ मेगन मोसिबनानैबो सापर्ट खालामखागोन ओंखायनो बिसोरो जइन जागोन पार्टियाव जुदि एक्टिभलि ओंखारो आरो नङाब्लाबो गोसो गोरबोजों BJP खौनो सापर्ट खालामगोन जाय BJP सरकार जाय मदि जाय हिमन्त बिश्व शर्मा मानाविदेर बिथांमोनहा माने साफ्रोमबो न'खराव जनानै थानाय आइजोफोरनिसिमबो सिन्था खालामदों आरो बेनि थाखाय स्किम लादों गतिके बेफोर स्किमफ्रानो बयनिबो गोसोखौ दिनै बोगासिनो दं आरो बे राजखान्थिगिरि हिसाबै बिदिनो माब्लाबा गावनि खामानि मावनायनि खाबु बा गावनि मोनसे गोसोनि साननाय बेफोरखौ जेराव मोजां जागोन बायदि नुहुरो बेवहाय थांगोन आंबो BPF मोन आरो आंबो दा BJP आव दं खारन आं नुहुरदों जे BJP आव थायोब्ला आङो BTC नङा स्टेटल' नङा मोनसे नेशनेल लेभेलनि माबाफोर जुदि इसु थायोब्ला बेफोरखौ गोरलैयैनो माने राष्ट्रीय दलनि दैदेनगिरिफोरजों रायलायनानै जोंनि जायगायाव जोङो मावनो हागोन जोंनि जेंनायाव समाधान खालामनो हागोन बे नोजोरजों आङो दिनै माने मा होनो बिदिखौ राष्ट्रीय राजखान्थियाव नेशनेल पार्टियाव आङो हाबनानै दिनै खामानि मावगासिनो दं दा मानाविदेर चन्द्रन ब्रह्म बिथाङाबो निस्सय माबा मोनसे नुदों जे दिनैहाय बे सासे राजखान्थिगिरि गतिके जिउआवथ' मा मावनो राजखान्थिखौनो खालामनांगोन जुदि राजखान्थि खालामनांगोनब्ला दिनैनि दिनाव बिथांनि नोजोराव हयथ' BPFनि गेजेरजों बिथां साननाय खामानिखौ मावनो हाला आरो खुनु सुजुगबो गैला बेखायनो अपसना मा आरो बे अपसनाव निस्सय बिथाङा UPPL आव रोखा नुहुरदों गावनि लामाखौ आरो बे हिसाबैनो बिथाङा बेयाव जइन जानो नागिरदों गतिके आं सानो थारैनो बिथांनि साननाय गासैबो माबाया जुदि बेयाव दङब्ला आरो UPPL आबो जुदि बेनो खाबु होयोब्ला थारैनो माने बिथाङा बे हान्जायाव थानानै मोजां खामानि मावलांनो हागोन आं बेखौ सानो आरो गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफी SAP पेनेल नेम प्लेटार्स रेट्र' रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं MDF जालि काटिं लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन